बिटिसि ओनसोल बा आसाम स्टेट बेवहाय मथा-मथि बांसिन बाहागोआनो गारि सालायनानै जाग्रा मानसि न'खर सालायनानै दङ। दा बेनि सायाव जुदि आसाम सरकार बा बिटिसि सरकारा जुदि मोनसे मोजां जुदि जोथोन लानाय बायदियै जुदि राहा लामाखौ सोलिलांनो हानाय बायदि जुदि मोनसे सेफगार्ड बानायोब्ला बेखौ आं गोजोननाय मोनगोन आरो बेखौनो खावलायदों आरो आङो सरकारनिसिम जाहाथे गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय मोजाङै ट्रेन्सपर्टनि लाइनाव जाहाथे मोजां खालामो बेखौनो आं खावलायनाय जाबाय। आं सासे नैबे उदालगुरिनिनो थागिबि सुबुं आं सासे फोरोंगिरि सिमोन बसुमतारी बिथाङा आंनि लोगो जोङो न' सेरनिनो सिमोन बसुमतारीया बिथाङा उदालगुरि टाउननि खोलाहाजों थानाय डिसि अफिसनि सेरनि गामि गंसे बोग्रिगुरि होननायनि बिथाङा थागिबि सुबुं बिथाङा सासे एक्स आर्मि थांनाय 28 एप्रिल 2025 समबार समाव बिथाङा एक्स आर्मि नालाय गारि गंसे बायना लानानै बिथाङा गारि भाराबो बुदोंमोन एसे सहाय मोननायनि थाखाय बिथाङा फुंनि समाव बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला फुंनि 8 बाजिसोआव गथ'खौ फरायसालियाव दोनना फैनानै बे स्टेन्डआव थांदोंमोन। उदालगुरिनि स्टेन्डनि थावनिया जाहैबाय रामजानकि चक थानानि सेरावनो बे टेक्सि स्टेन्डआ ओमफ्राय दा बिनिफ्राय सोरबा सासे सिनाय मोनै सुबुङा फैनानै बिथांनिफ्राय गारि भारानि थाखाय कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै दसे समनि उनाव थांगोन होननानै फोरमायदोंमोन। बेनिफ्राय दसे समनि उनाव बिथांखौ 11टासो समाव उदालगुरि स्टेसननिफ्राय सोरबा रेलवे अफिसार थांगोन होननानै बुंनायलाय भाराखौ लांबाय बिथाङा थांबाय भाया टंला जानानै थांदोंनो बिथाङा बेनिफ्राय थिग 1टा-1.5टासो जादों होनना बुंदों बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटियाव सहैखांनायनि उनाव बिथाङा लान्च जादोंमोन बिथांमोना गारि सिङावनो जिरायनानै सासे ओंखारलांना लायदों होनना बुंदों आरो थफ्ला मोननै लाबोनानै सिङाव सासे जिरायना थानायजों लोगोसे बे सिमोन बसुमतारीनोबो जानायखौ होदोंमोननो। बे जानायखौ होनायनि उनाव बिथाङा आधा घन्टा 1 घन्टासोनि उनाव गावनो सेन्सलेस जालांनानै गारिखौ सालायलांदोंब्लाबो बबेथिं थांदों बिथाङा दिगखौ हमनो हायाखैमोन। बेनि उनाव बिथांखौ बोरै मा खालामखो अखानायैसो मंगलबार 29 एप्रिल दिनासो बिथाङा थिग 3टा-4टासोआव एसे थर मोननाय बायदि फैनानै गावखौनो एकदम सेन्सलेस बायदि जानानै थानायलाय बिथाङा फाग्ला बायदि माने बुंनो हायै सोलेरा बोलो गैयै जानानै बिथाङा गुवाहाटि सहराव गिदिंलाबायदोंमोन फाग्ला बायदि सोरजोंबा फाग्ला होननाबो बुंजादोंमोन बिथाङा आरो जेराव मेरावनो गोग्लैलाबायदोंमोन देहायाव बिथाङा थाबायनाय समाव गारिफोरजों सौदावनानै बेसे जखम जानायबो जोङो नुनो मोनदों आरो बिथाङा थाम्फैजों हरसे अरजानानै बिथांनि देहायावबो माने गाज्रि माने सिथर बायदि बेरस्रावजोबदों बेखौ नोंथांमोना नुगोन। बेनि उनाव बिथाङा लासैनो सोरनावबा सासेनियाव मबाइल बिनानै न'खराव फन हरनो होननानै बिथाङा मबाइल फनबो बिदोंमोन बिनानै जेब्ला बिथाङा न'खराव खबर हरनो होननानै होमब्ला बे मबाइलखौ मोननानैबो बिथाङा नाम्बारखौनो बुनो हायाखै ओरैबायदि माने सोलेराव माने देहायाव बोलो गैयै जादोंमोन बिथाङा बिनिफ्राय बियो थाफिननाय लासैनो मोनाबिलि सम जाबाय 6टासो जाबायमोननो बे समाव बिथाङा सोरनावबा सासेनाव सोंनानै थानायाव सोंदों थानानि जायगाखौ सोंदों बबेथिंबा खाथियाव थाना दं नामा होननानै बिथाङा बेनिफ्राय बशिष्ट थानानि सेरावनो मानसिफोरखौ लोगो मोननानै थाना सिङाव हाबहैनानै बिथाङा थानाजों एसे खोन्थाना लानायावनो बिदिनो बिनि सिगाङावनो सान समावनो उदालगुरि थानायावबो जनायखानाय जादोंमोन न'खरनिफोरा बेबायदियैनो जोङो थानानो इनफरमेसन मोनलायनानै बिथांखौ जोङो उद्धार खालामनाय मोनदों आरो बिथां साइमन बसुमतारी एक्स आर्मिमोन बिथाङा आजिरा मोननाया 5 बोसोर जाबायमोन बिनि उनाव बिथाङा गारि सालायदोंमोन दा बेबायदिनो न'खरखौ सालायदोंमोन बिथाङा दा बेफोरबायदि गारि भारा होननानै लांनाया दिनै उदालगुरियाव बे गिबि खेब नङा सिगांनिफ्रायबो जाबोदों मथा-मथि आं मिथिनायाव आं उन्दैनिफ्रायनो देरनाय उदालगुरियावनो आं जि समनिफ्राय मिथिनो मोन्दों बुजिनो मोन्दों दासिमहालागै बियो खेबबासो जाबाय बे 5th टाइम जागोन आरो आंनि मिथिनायाव बियो दा बे समाव आं सासे फोरोंगिरि हिसाबै समाज सेबकबो जाहैबाय बेबायदि हिसाबै आं बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि फरायसालि आं बर' मिडियामनि हाइ स्कुलनि फोरोंगिरि सासे बेवहाय जोंनि बर' मिडियामनि गथ'फोरनि बिफाफोराबो गोबाङानो गारि सालायनानै जाग्रा दङ जाहाथे गारि सालायना जाग्राफोराबो बा हाजिरा खामला मावना जाग्राफोराबो जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जितु सान्ति जाबाय होननानै फोरमायनायलाय सान्ति जाहाथे मोनजानो हानाय बायदि मोनसे मोजां
आगान लायो बेखौ आं BTC सरकारनिसिम खावलायदों आरो लोगोसे आसाम सरकारखौबो आङो खावलायनो सानदों जाहाथे जोङो जेरैहाय सान्थि थानो मोनोब्ला मानसिफ्रा मोजाङै थागोन बेबायदियैनो आयेननि बेबस्था लानानै जाहाथे गुबुन असिनाखि मानसिफोरा फैयोब्ला बेफोरखौ माबोरैहाय मोजां गाज्रिखौ मोनदांनो हायो फैनायनि सिगांनो जोंनि रायजोआव हाबफैनायनि सिगांनो जाहाथे नायबिजिरनायफोरखौ ट्रेन्सपर्टनि दारायै जाहाथे बा आयेननि दारायै जाहाथे आगान लायो बा पदक्षेप लायो बेखौ आं खावलायदों आरो